ना दासिमथ' मोनबा द'थासिमनि बाथ्रा सावरायलायदोंमोन दा फैयै फैयै बेसेबांसिमाव फाइनाल मोनसे माबाया जाफैयो बेखौ दा बुंथ'नो हाया दा ओंखायनो टंलानि बाथ्रा बुंदों गरेस्वर तामुलपुर मानास आरो बिजनीनि बाथ्राबो बुंदों बावखुंग्रिनि बाथ्राबो बुंदों नाथाय दा जोबथारनायाव माने माबोरै एडजास्ट जालायलायो बिनि सायावसो मिथिगोन रायजो सभायाव जे प्रमद बर'नि नामा ओंखारबाय थादों बे माबायदि ना बे एलायन्स हिसाबै बेवहाय बिजेपिनिबो थागोन आरो बिपिएफआथ' दा नांथ'वा होनदों गतिके इउपिपिएलनिफ्रायबो बियो जागोन आरो बेखौ गोजौ लेभेलाव सावरायलायबाय थादों जुदि बिथाङा गेलेयो निस्सय बेवहाय माने खुनु प्रब्लेम गैया आरो ओरैनो माने देरहालांनोबो हाखागोन आरो बे हिसाबैनो हयथ' गोजौआव सावरायलायनायनि गेजेरजों बिथाङा साखाफारा जादों खोमा दा फर्म सम दिहुननानै रेडि जागासिनो दं गतिके गाबोन सानसेल'सै माने जों बयबो मोनसिगोन जिहेतु एलायन्सआ बिपिएफ इउपिपिएल जयैनो आरो गतिके जयैनो ज' जालायनानै जोङो सोरखौ बबेहाय दैथायहरनो हायो आरो बबे हान्जाया मा लुबैयो बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' रायलायलायबाय थानानै थांखि लाबाय थादों बिटिसिआव सोरजों बांसिन चेलेन्ज जागोन नोंथां दाथ' चेलेन्जनि बाथ्रायानो फैयाखिसै जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल बिजेपि ज' जायो आंथ' सानो गुबुनफ्रा केन्डिडेट होयियानो मोजां आरो बे जायगानि मानसिफ्रा केन्डिडेट नागिरियाबो मोजां खारन बे मोनथाम हान्जाया ज' जाखांनायनि उनाव खुनु माने गुबुन हान्जाया बेवहाय देरहानो हाया गतिके बबावबा इउपिपिएलना देरहागोन बबावबा बिपिएफना देरहागोन बबावबा बिजेपिया देरहागोन जेराव बे मोनथाम एलायन्स हान्जाया केन्डिडेट होगोन बेयाव बे मोनथाम एलायन्स हान्जानि केन्डिडेटआनो देरहाखागोन सार प्रमद बर' बिथाङा बे मोनबा जि समस्यायाव बिजाथि होननानै बुंबाय थादों ना बयबो होनदों दा ओंखायनो रायलायलायनायनि गेजेरजों जागोन आरो दा जिहेतु रायजो सभायाव बिथाङा थाङोब्ला आं सानो निस्सय माबा मोनसे बेबायदि रायलायलायनायनि गेजेरजों बयबो गोसो गोरोबलायनानैसो जादों गतिके मोनबाया गेले मोनब्रै गेले माबायदि गेलेयो बेवहाय आं सानो बिजेपि बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव आरो जेबो माने माबा गैला आरो मा होनो बेले बेजे गैला आरो माने स्ट्र' जाबाय आं बेखौ सानो